दिनै 24 जुन 2024 मायथाइनि बे दिना जोंनि गार्ल्स कलेज क'क्राझारनि थाखाय मोनसे गोसोखांजाथाव आरो गोग्गाथाव दिन। मानोना दिनैनि दिनाव जोङो जोंनि कलेजाव थानाय मोनजिथा डिपार्टमेन्टफोरनि थाखाय आलादा अफिस एबा डिपार्टमेन्टेल रुम जोङो होनो हाबाय आरो बे रुमखौ अफिसियेलि इन'ग्रेट खालामनो थाखाय एबा फर्मेलि इन'ग्रेट खालामनो थाखाय बिटिआरनि मानगोनां एक्जिकिउटिभ मेम्बार श्रीजुत रनजित बसुमतारी बिथांखौ हांख्रायहरनाय जादोंमोन। जोंनि हांख्रायनाय बादि बिथाङा नुजाफैनानै बे हाबाफारिखौ बाथि सावनाय आरो फिथा हानायनि गेजेरजों बेखेवलांबाय। बे गोथार हाबाफारिनि बाहागो लागिरि बेखेवगिरि हिसाबै आङो बिथां इएम सारनिसिम गार्ल्स कलेज क'क्राझारनि जानानै साबायखर आरो गोजोननाय बावहरबाय। बेनि उनाव फरायसुलि आरो फोरोंगिरिफोरखौ लाफानानै 30 मिनिट जोङो रायलायनाय जाबाय। बेयाव बिथाङा जोंनि फरायसालिनि एबा फरायसालिमानि फरायसुलिफोरनि फरायनायनि सोमोन्दै, जिउ दानायनि सोमोन्दै मेहेरगोनां बिबुंथि होलांबाय। बिनि थाखायबो आं बिथांखौ साबायखर बावहरबाय। गार्ल्स कलेज क'क्राझारा क'क्राझार टाउनाव थानाय गंसे फरायसालिमा, जाय फरायसालिमाखौ 1990 मायथाइयाव फसंनाय जादोंमोन। बे फरायसालिमायाव बै बोसोरनिफ्रायनो दिनैसिम जोबनो गैयै फरायसुलिफोरा एबा हिन्जावसाफोरा बेयाव फरायनानै गावबा गावनि संसारखौ जालांनायनि राहा लामाखौ लालांनो हाबाय। बै समाव एबा आथिखालावबो गोबां हिन्जावसाफ्रा एबा फरायसुलिफ्रा जोंनि कलेजाव एडमिसन लानो जोमै जोमै फैयो आरो माखासे फरायसुलिफ्रा खम पार्सेन्टेज मोननायनि थाखाय गुबुन फरायसालिमाफ्राव एडमिसन मोनैफ्राबो जोंनि फरायसालिमाफ्राव फैयो। बेवहाय गासै ओनसोलनि गुबुन गुबुन हारिफोरनि फरायसुलिफ्रा बेयाव फरायफैयो आरो बे गुबुन गुबुन हारिनि फरायसुलिफोरनि ज' लोगो मोनलायनाय बे फरायसालिमाया गार्ल्स कलेज क'क्राझारा क'क्राझारनिल' नङा, बिटिआर ओनसोलनि गंसेल' हिन्जावसा फरायसालिमा, जाय फरायसुलि एबा आइजोफोरनो एबा हिन्जावसाफोरनो आलादा गोहो जथायनाय एबा वमेन एम्पावारमेन्ट बे नोजोरखौ लानानै खामानिखौ मावबोगासिनो दङ। दिनै बेखेवनाय रुमखौ आसाम सरकारा ग्रेन्ट हरनाय बेनिफ्राय लुनाय जादों, फार्स्ट फ्ल'रनि बेखौ लुनाय जादों। बेनि थाखायनो आङो दिनैनि दिनाव आसाम सरकारखौबो बे ग्रेन्टखौ हरनानै बे नांथारगौ रुमफोरखौ लुफुंनायाव मदद होनो थाखाय आसाम सरकारखौ आङो कलेजनि प्रिन्सिपाल जानानै साबायखर बावहरनाय जाबाय। जोंनि बे फरायसालिमायाव गासैबो आर्ट्स स्ट्रिमनिल' दङ। गंसे आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय जायफोर रुमफोर नांगौ एबा गुबुन गुबुन इनफ्रास्ट्राकचार नांगौ, बेफोरो थोजासे नङा। दिनैनि दिनाव टेक्न'लजिनि जुगाव जायफोरो टेक्न'लजिकेल सापर्ट खालामनाय रुमफोर नांगौ, बेफोरखौ जों दासिम मोनजोबनो हायाखै। जेरै लेंगुवेज लेब नांगौ जोंनो, बेखौ जों मोनफुंनो हायाखै। स्मार्ट क्लासरुम नांगौ जोंनो, बेखौ जों मोनफुंनो हायाखै। स्मार्ट बर्ड नांगौ जोंनो, बेखौ जों मोनजोबनो हायाखै। लाइब्रेरिखौ फुल्लि डिजिटेलाइज खालामनांगौ, बेखौ जों हाजोबाखै। आरो बिदिनो माखासे गथ'फोरखौ जोङो एड अन कर्स एबा मेइन कर्सनि अनगायैबो इउनिभारसिटि खानानै होनाय सिलेबास एबा कर्सनि अनगायैबो गुबुन बिथिङाव जोङो फोरोंनो हायो। जेरै आइसिटि टेक्न' माने कम्पिउटार बेस्ड माने टेक्न'लजिकेल बेस्ड माबा बेबायदियाव जों फोरोंनांगौ। बेफोरबायदि एड अन कर्सखौ जोङो लाजोबनो हायाखै। जोङो बेवहाय नार्सिंबो होनो हायो, बेनि सुबिदा जों मोनाखै। बेवहाय जोङो बिउटिसियाननि कर्सबो होनो हायो, बेनिबो जों सुबिदा मोननो हायाखै। मानोना मोनसे बिउटिसियानखौ आबुं भाबै फसंनांगौब्ला बेवहाय 5निफ्राय 7 लाखसिमनि इनफ्रास्ट्राकचारनि प्रयजन जायो, बेखौबो जों होनो हायाखै। दा आङो सरकारखौ खावलायगासिनो दङ आरो जोंनि खावलायनाय बादि, आंनि खावलायनाय बादियै आथिखालनि बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर'आ लेंगुवेज लेब आरो स्मार्ट क्लासरुम हरनायनि खोथा होबाय। बेयो फाइला अफिसाव फाइलिं जागासिनो दङ। आं आसा खालामदों माखासे दिननि उनाव। एबा नैबे सोलिबाय थानाय जुलाइ दानावहाय बेखौ आं मोनफुंगोन। होमब्लानिया जोङो बेखौ हाजोबगोन। लेंगुवेज लेब फैयोब्लानो ICT नि माने कम्पिउटार ट्रेनिंनि जायनाखि कर्स, बेखौबो जोङो लेंगुवेज लेबनि कम्पिउटारफोरजोंनो जों बेखौ लाफाजोबनो हागोन। आंनि मिजिं थिनाया जाबाय जे जोङो दा मोननो लागा लेंगुवेज लेब आरो स्मार्ट क्लासरुम बेफोरखौ मोनफुङोब्ला माखासे एड अन कर्सखौबो जों बेजोंनो सालायलांनो हागोन। होमब्लाबो बे थोजासे नङा आरो नांगौखिनिखौ नांथारगौखौ आङो बिनाय बायदियै खाथिनि सरकारा मदद खालामगोन होननानै आंहा फोथायनाय दङ। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटसेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटसेन हटेलाव साहा, coffee, ice cream, fast food, आखाइजों बानायनाय ग्रिन टी, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटसेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटसेन हटेला दिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटसेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जानबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां, अरदाब दा बड' किटसेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।